हेल्ल' लोगोफोर, नोंथांमोनाथ' गोबांथारानो मोनथिखायो जानांगौ बर'नि मोनसे समनि मुंदांखा फावखुंगुर राजु बिथांखौ। बिथांनि एक्टिं आरो मोसानाय बायदिफोरा मोनसे समाव बयनिख्रुइबो साबसिनमोन। बिथांनि बै समनि एलबाम मिउजिक भिडिअ'फ्रा खायसे गोमालांनो हमबाय आरो खायसेया दाबो गोसारनानै दङ। दायो बिथाङा मानो सावथुन मुलुगाव फैफिनाखै आरो बिथांखौ जों जिखि जाया ससियेल मिडियायाव मानो नुनो मोनला? लोगोफोर, बयनिबो गोसोआव बे सोंथिया सिखांदों आरो बयबो बिथांखौ नायनो लुबैनानै एक्साइटेड जानानै दं। लोगोफोर, दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गेदेर जोखोमजों नारसिनजानानै दङ, नाथाय बिथांखौ रावबो खौरां लाहैग्रा एबा रावबो खौरां लाहैनाय नुनो मोनाखै। लोगोफोर, बेनिफ्राय मोनथिनो मोनबाय दि फावखुंगुर राजु बिथाङा मोनसे गेदेर एक्सिडेन्ट जानानै गाज्रियै जोखोम जानानै दङ। बिथांनि खुगा आरो बायदि खायसे अंगफ्रा दायो मेजर जोखोम जानानै दङ होननानै मोनथिनो मोनदों। बिथाङा बे हालोदनिफ्राय थाबैनो उदां जानो हाथों, बेखौनो इसोरनि सेराव आं आरज गाबहोनाय थाबाय। लोगोफोर, फावखुंगुर राजु बिथांनि महरखौ थाबैनो बिटिआर इनफ' स्टुडिअ चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन होननानै बिथांमोनहा फोरमायहरदों। लोगोफोर, जाथायनि बागै आरोबाव मोनथिबावनोब्ला नोंथांमोनहा आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे भिडिअनि लिंक होनानै दोनदों, बेयाव थांनानै नोंथांमोनहा नायहैनो हासिगोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।